Bazar mutu. खुलुमबाय बयखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दा आङो दाख्लैयो नोंथांमोन कमेन्टआव बुंहरनाय बायदि जोंनि बाजारखौ सुट लाफिनगोन एसेनो बारा गोलाव खालामा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। आं नोंथांमोननो बेक केमेराजों एसे प्लेनै देखायजोबगोन। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। बाजार बे जाबाय नर्थ इण्डियाननि दखान ओरै एक्सट्रायै गोजाननो। बैजों मायापुरि बायदि जाहैबाय। बे जाबाय सापागुरि नर्थ इण्डियान दखान होननानै बुंनाय जायो दखाननि नामखौ। र' दखानदारखौ एसे देखायनि आं। बाजै हाय लाहरलाय ओरै बुंदो। जाबाय दे। Mau cina keran? Sini masih tingkat berapa? Hai node ओरैनो औ आयंआबो बावलेथ' थैनावनायसै बेनिखायनो भिडिअआ गोथां हर लाखिनांगौ। हरगोन र'। औ जाबाय। जायोना आयंखौ? औ जायो। जायो। नों सुबुदा जायोना ना? औ जायो सुबुदा। नै दखानदारा खारलांबायसो। दखानदारखौसो नायनो बिदों लोगोफ्रा। नै नायलाय दखानदारानो खारनोसो। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरनाय बायदि आं दिनैहाय दखानदारफोरखौ साफा खेबनानै देखायनो सानदों। दखानदारफ्रानो खारनानैसो थाखोमाना थायो हनै। हाय नदे हाय नद। औ हाय मा नायखिखि बाजै बिजनेसफ्रा माब्रै जायो खिथाहरदोब्रा एसे। गैया श्रीलंका जायगा दा जोंनिया माने दै गेजेराव नालाय दिनैबो दै दैथाय जालायबाय माल लायनो थांग्राफ्रा। गाबोन नङाब्ला फैनो हालायलाय बिसोरो। बारा गैया जोंना दखाना ओरैनो जाबजुबसो नै गामिनि दखान नालाय जेबो दामनि बुस्थु मोननाय जाया आरो लकेल जाग्राल' मोनो। मा बुङो दे? दे जाबाय दे एबार नंगौथ' आरो बे दिल्ली मुम्बाइ बेंगलर हायद्राबाद आरो केरेला बेफोराव थाग्राफ्रा आसामनि मानसिफ्रा गय नुब्ला लुबैना लुबैया एसे मोजां देखायहरनां। गय गोमोन फाथै जानो लुबैदोंब्ला कमेन्ट बक्सआव लिरना हर आं पार्सेल खालामना हरगोन डाइरेक्ट। नुनो हादों नोंथांमोना पियाजि पुरि गारमा
फाफोर आरो दाउदै बे मा इयो मादै सिरा एवनायनिनो आरो बे थौआवहाय साना दं गेस गैया जोंनिया बनजोंसो मावो नै दै गेजेरनि मानसिफोर जाहैबाय दा दखानफ्रानो हर थाबो नांलाय ओरै दैथेनानैहाय आदै रन्जितआ गोदो मामोनलाय बिसिडिसिनि एक्स मेम्बारमोन गोदो दा बायबाय नामा गावबुरा बे आदैया जाबाय जोंनि जेनेरेल गावबुरा औ दा साहा लोंखांनाय मानसिफ्रा ओरै लामायाव ओंखारनानै ग्रोन दंजोबो हनै दा दिन्थिलांबाय सासेयाव नै आं आरो दिनै दिन्थिजोबनोसो नागिरदों जालांनि मानसिफोरखौनो मा जै साहा लोंखांबायथाय ना गोजौआव दावखोबोनानै लामायाव रडनाव ग्रोन जिरायजोबखायो नै नायनो हागोन दहाय हौरैनिफ्राय देखायनाय जादोंमोन दा ओरै साहानिफ्राय खोला मोखां देखायनोसै नोंथांमोननो लामायाव माबायदि मानसिफोर गसंनानै थायो नायलानो जाबाय आरो बैयो बयलार गोदाग्रा बोरै थाखो बे बैनो खानाया बैनो हनै बयलार गोदाग्रा आन्दायलाय लांबायसो आङो एसे लोगोफोर थादेरलासो मिनिनो ओंखारोलै हारसिंला जाया बांद्राय रायलायनायबानो जायो नर्थ थुरिबारि बिजनेसफ्रा बोरै जायो नोंथां एसे खोन्थाहरदो फवा बेसे लायो 70 70नो फवा बयलार बेदर दाख्लैयो एसे कर'ना भाइरास जाजेननाय समावहाय बन्द जाबायमोन बेदरना दा मालानिफ्राय चालु जाफिनना बयलार बेदरना खोन्थाहरदो एसे गोबावसिन दा दिनफोरखौ गोसोआव गैया दिनफोरखौथ' आं गोसोआव गैया न दे होमब्ला जों माबाखौ गोजोननाय थाबाय आंखौ दा खेबलांदों दा जों गामिनि बाजारा बेखिनियानोल'मोन आं नोंथांमोननो बेक केमेराजों देखायजोब्बाय आरो फन केमेराजों खनसे स्राय देखायस्रानायसै आरो बिनिफ्राय बिदाय लानोसै दा बारा गिदिर नंखाया गोरलै नंखा जोंना दखाना दाख्लि सोरबा लोगोफ्रा कमेन्टआव मोजां नुवाखै मोखां दिन्थिनांगौमोन होननायखाय आं दिनैहाय बानायफिननाय जाबाय अनलि दखाननिल' लादों दस्रानि लादेरनाय जायाखै दा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो बेखिनियानो आरो बे भिडिअखौनो फेसबुकआव नुयोब्ला आंनि पेजखौ लाइक खालामना हो अननानै बाय बाय